मोथों आवा ताखोलाय सिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां होंसेथों जोंनि बुबा गोरानि मोथों आवा ताखोलाय सिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां होंसेथों जोंनो फालो जानाय दाक्तिलो कमरै थांथों जोंनो थोंगै दांनाय लफानि सोरां मोनांथों दिनै बुबा गोरानि मोथों बुबा गोरा आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों ग्रेटा ट्रिपलेन मारनाय ग्रेटा ट्रिपलेन मारनाय आयके चुबा चलेनाय आयके चुबा चलेनाय दिप्रासा आयौ लथों दिप्रासा आयौ लथों दिनै माथाय न मारनाय Semua dapat kita menjadi sebagai jalan hadir di Bangkali Pontianak, Pulau Bangkali Pontianak, di Bangkali Pontianak ini. Orang tak kira kenai. Lalu orang ini juga orang kenai. Ini mahal banget juga. Ini banyak lagi. Ekspedisi sama apa yang kami ini जेदो पानी दालाल रो लाजी नारंगिया देनी रो जेदो पानी दालाल रो वंशोक नारंगिया देनी रो जेदो पानी दालाल रो लाजी नारंगिया देनी रो खुलुमबाय ini orang Baglabari salah chairman forum kita kita parti